Bubagrani yakbai senamjak TISF bodol dal bidal college ono Rwngswrwng no Chubai Khwlainani Lamsogo harka tai bakok tuman bising tui sawi manka Kwrwng degree college hairago simi khlaijagya gonga tuisa college hairago bo khlaijak tongo honei koktuma tai abono karibo thinango Kwtal Rwngswrwng no Chubai Khwlainani hinei saka TISF bodol na khaskai loku khagana rama chini TISF in Bising tei जों खाका हामथाय खाखौ गैया पारा जों आरो दिनै खाकानि जेरैं स्पट एप्लाइ हाबना हास्ताखा बेसि TISF बेटा जे बुबा गराबायनाय फोरा बरनि जे जों फ्री फ्रम आबर रुइ जों जतन जे सोबा जो लाइक थांसा खालायो दै बे सार्भिस कांनि सालाबा जों आबो हायखाना सामतांनाय दै आमनि Bising tei जों Government degree college of Kwrwng je Haste hafangmai naikol ja government degree college ni Bising tei जों आ सामनो जतन साखारि खायलायका तै आरो सिनारा फातानि बरफ फाइ एडमिशन स्टुडेन्ट एडमिशन तै एप्लाइ खायका 250 हैबका 200 नि 250 साका जों आरो एप्लाइ नारा खाताय बंनि बिसकांनि सालाव बंनि तेबो एप्लाइ खायनि जरा रजा कंग तै हामबाय जों बिसकांनि साला एबा खना राबाबा तै जे स्टुडेन्ट एडमिशन एप्लाइ खायनि बागै सेब रजानि कंग जे ताजबो जे एडमिशन जे ऑनलाइन एडमिशन जे बुमु कयगा एबा जे लिस्ट फाया बरफ फाइ मालाय फाइ एन्ड फाइ मालाय मेन यागुला आरो मालायै जोंलाय गाव खालामनाय यागुला सोंबांना स्टुडेन्ट एडमिशन नि सेब रजानि मान जतना हामबाय सेन्टिनि गन्डा तिसा गभर्नमेन्ट डिग्री कलेज सेन्टिनि TISF जोंनि बुबाग्रनि हामबाय जों गोबांमा दिनै कटाल स्टुडेन्ट फर्स्ट सेमिस्टार ब्रदनि एडमिशन दङ दिनै 14 तारिख 19 तारिख वेलकाम जों बने नाम सोंनाय जों बने गोबांमा चुबाचु खायथुनो बने एनी प्रॉब्लम जों A to Z बने लगे दङ जरा अनेक किसिमनि एडमिशन नि रां प्रॉब्लम दङ बने एडमिशन गैया जों बने चुबाचु खायनाय जों चुबाचुखौ खायथुनो दा प्रेजेन्ट बर्तमान जों दिनै बखायाव दाम बमु खायनि खालेबा मलसम जों दिनै बना बिनि एडमिशन रां खायबाय जों बना दिनै TISF नि ड्रप থেকে जों बाबासिनि बाबाग्रा लाहारबाय जों बना दिनै एडमिशन खायका बिनामूल्य चिनी हामजा मुंबाय तो आगन बागै आरो चिनी गन्डा तिसा इनचार्ज दङ रथिन दाकु रथिन त्रिपुरा बय একটা পৌঁছে जतना हामबाय दिपुर काहां तिनी गन्डासरा गभर्नमेन्ट डिग्री कलेज नि जरा TISF त्रिपुरा इन्डिजिनियास स्टुडेन्ट फेडारेसन जुबाय जों लिरो जोंनि सफाई लेखा तो तिनी 14 तारिख 19 तारिख दिन तिनी गन्डासरा सारा त्रिपुरा राज्य का एडमिशन चले दङ बहाय कि गन्डासरा गन्डासा डिग्री कलेज बा चले दङ तो जों तिनी र फाइ सफाई जरा तिनी त्रिपुरा सारा जेमन 19 ता ट्राय तिनी जता तिनी रांनि प्रॉब्लम तिनी ब्रंग एडमिशन अंगनि बागै बर लामा सिया बिता डकुमेन्ट থেকে শুরু খাই जों बन तिनी रो कलेज कमिटिर फ्रम ब्रक कतफला हेल्प खायका तिनी लोग बेसिं किसुता तिनी लोग बागै राखा तो जों 15 तारिख 16 तारिख 17 तारिख 18 तारिख 19 तारिख अवधि जों दंनाय 15 तारिख जरा जों नायो तिनी दिबा सारा जरानि मध्य टाइम मिलायो बिसकां आबो माते जों जतना यागुमै जों बिसकां आबो अबरि बागै TISF सारा त्रिपुरा जों प्रग्राम कबंग जइन अंगनानि बागै तिनी र कायसासिन ताखौबा जों मालायखा ता मुंसि जामो कालिबा मलसम ब तिनी बिनि दुर्भाग हयतो ब पबिफाय करां तो हयतो गरिफाना अंखा जों बुनो तिनी जा मानसार बुनो तिनी जों रांखौ फैसा किसुना किसु साहाय्य खायो जों एडमिशन खायका अबहाय गोबां मानसिनि